खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनिफ्राय सायख'जानो गोनां सा 12 EMफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा। EM बिबाननि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरा जादों सराइबिल बियाबनि MCLA मृत्युंजय नार्जारी, पर्बतजरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म, कसुगाव बियाबनि MCLA रबिराम नार्जारी, सालाकाटि बियाबनि MCLA देरासात बसुमतारी, दतमा बियाबनि MCLA प्रकाश नार्जारी, काजलगाव बियाबनि MCLA पानिराम ब्रह्म, सुबाइजार बियाबनि MCLA धीराज बरगयारी, मथानगुरि बियाबनि MCLA बेगम आखतारा आहमेद, दिहिरा बियाबनि MCLA आगस्ता स्टिगा, सुक्लायसेरफां बियाबनि MCLA गणेश कसारी, खैराबारि बियाबनि MCLA लोमस्राव दैमारी, धोनस्री बियाबनि MCLA प्रेस मोसाहारि बिथांमोना EM बिबाननि थाखाय सायख'जाबाय। गोबां खस्थ' आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजों आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानाय गासै सा 6 सोलोंसाफोरा आसाम पुलिसाव साख्रि मोननो हाबाय। बावैसो सान सिगाङाव आसाम सोरखारजों फोसावजानाय आसाम पुलिसनि साख्रियाव हाबनो हानाय बिजाथिफोरखौ मैया गसाइगावनि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिया सोलोंसाफोरनि बेबादि जाफुंसार जानो हानायखौ गोजोननायजों लोगोसे बरायदों आरो बेखौ लानानैनो बे साख्रि मोननो हानाय बिजाथिफोरखौ मैया गसाइगाव आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमियाव बरायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लाफाराम बर' बिथांनि बिसि पुष्पा नार्जारिया हरखाबै देहायारि जेंनाजों भुगिनांनानै गुवाहाटीनि GMCHआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया रुंसारि जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बिथांजोआ गोरबोआव दंमोन, नाथाय दुखुनांथाव देहायारि जेंना नुजाथिनायनि जाहोनाव गावनि फिसाखौ जोनोम होनो हायासै आरो गावबो अबैथोरायै रुंसारि जालांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला रुंसारि पुष्पा नार्जारिया डिमाकुसि फेरगाव फरायसालिमानि इंराजि बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसर महरै खामानि मावगासिनो दङमोन। बिथांनि रुंसारि जानाया ओनसोलनि बयखौबो गोथौयै दुखुनि साया साग्लोबहोदों। मैया बिथांनि गोथै देहाखौ न'आव लाबोनानै जोबथा बिदाय होनाय जायो। कक्राझाराव फिन आरोबाव सिखाव खावनायनि गिख्रंथाव जाथाय। कक्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टाराव फुंनि सोरांसि समनि 3:50 रिंगासो समाव सिखावा हाबनानै सासे फरायसुलिनि गोदोनानि सनानि मालाखौ सिख'नानै लानानै थाङो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला कक्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि क्वार्टार हस्टेल रुम सिङाव हाबनानै उन्दुबाय थानाय समावनो गोदोना सेरथेनानै गोदोनानिफ्राय सनानि मालाखौ सिख'नानै लानानै थाङो दुथां सिखावा। बे जाथायखौ लानानै दायो फरायसाफोरनि गेजेराव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिदों। बेजों लोगोसेनो रुमाव थाग्रा फरायसाफोरखौ सांग्रांथियै थानो थाखाय बिथोन होदों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि सोमोनांथावै रुंसारि जानायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो गोख्रैनो सोलिगासिनो दङ। CIDनि मावख'आव फिन आरोबाव 3 सिंगापुर आसाम एस'सिएशननि सोद्रोमाफोरा जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सोमोनांथावै नायबिजिरनायाव मदद खालामनो थाखाय सिंगापुरनिफ्राय CIDनि मावख'आव हाजिर जाफैदों सिंगापुर आसाम एस'सिएशननि 3 सोद्रोमाफोरा। रिपर्टनि बादिब्ला सिंगापुरनि 3 सुबुङा मैया CIDनि मावख'आव नुजाफैदों। बेनि सिगाङाव गुबुन 2 सुबुङा गुवाहाटीयाव दंफैखायोमोन। बिसोर 7 सुबुंफोरनाव मैया CIDआ गोख्रों सोंनाय फिननायखौ खालामदों। बे नुजाथिफैनाय सोद्रोमाफ्रा जादों परिखित शर्मा, सिद्धार्थ बरा, जलसाद नार्जारी आरो गुबुन 2आ सुस्मिता गस्वामी आरो देबजित हाजरिका। बिसोर 2आबो मैया CIDनि मावख'आव हाजिर जाफैदों। काछार जिल्लायाव मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 10,000 याबा टेब्लेटफोर आरो 1.25 लाख रांनि आयेन बेरेखा सिगारेटफोरखौ हमनो हायो। आसाम राइफल्स आरो पुलिसनि जथाय संदाननायाव बराक दैमायाव मोनसे अपारेसन खालामनायनि गेजेरजों आसाम मणिपुर सिमा ओनसोलनिफ्राय बेफोर मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायो। बे हमनो हानाय याबा टेब्लेटफोर आरो सिगारेटनि बेसेनखौ खमैबो 8 कौटि रांनि जागोनखौ मिथिहोदों। बे अपारेसन खालामनायनि गेजेरजों पुलिसआ मोनसे डिसि बर्डखौबो हमनो हायो। गिबि नायबिजिरनाय बादियै बेफोर निसा टेब्लेटफोरखौ मणिपुरनि सुरासननिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय जादोंमोन। दासिमबो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गावनि फिसायनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों जुबिन गार्गनि अनजालि बिसि गरिमा गार्गआ गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों 10 साननि गेजेरावनो जुबिननि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय दाबि खालामदों। जुबिन गार्गनि रुंसारि जानाया दिनैसिम 20 साननि बारलांबाय, नाथाय दासिमबो फिसायनि थार बिजिरनायखौ मोननो हायाखै बिसि गरिमा गार्गआ, जायखौ लानानै दायो बिथाङा गोबां सुख'हायै दुखुआव दङ। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दङ, नाथाय थार बिजिरनायखौ माब्ला मोनगोन बेखौ समाजो फोरमायसिगोन, जायखौ लानानै आसामनि लाख सुबुंफोरा बेनि सायाव थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय आसाम सोरखारखौ नारसिननायखौ नुनो मोननाय जादों आरो समाजारि बिजोङावबो दुंहाव थासारि एबा सोमावसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों।
दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।